खुलुमबाय। आंनि मुङा फुंबिलि बसुमतारी। नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि गुरै हामलायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय आरो नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो आंनि फुंबिलि रादाब इउटुब चेनेलाव बरायनाय बावहरबाय। दिनै 9 मार्च 2021 मायथाइ। इउपि जिल्लानि बिष्णु तिवारी होननाय सासे सुबुङा जिनाहारि खालामनाय आरो देहायारि दुखु होनायनि दायाव 20 बोसोर जेलाव थानांदों। 20 बोसोरनि उनावसो बिथांखौ दाय गैया होननानै आग्रा जिल्ला हाइक'र्टआ रेहाय होयो। नंखाय जिनाहारिनि दायनि साजायाव बिष्णु तिवारीया गावनि 20 बोसोर समखौ ओरैनो हगारहरनो गोनां जायो। जेलाव थानाय समावनो बिफा, सानै फंबाय आरो बिमानिबो जिउ गोमायो। बिष्णु तिवारीखौ 16 सेप्तेम्बर 2000 मायथाइयाव 23 बोसोर बैसोआव जेलाव थानो गोनां जादोंमोन। 2021 नि 3 मार्च खालि कर्टआ दाय गैया होननानै बिथांखौ फोसावो। फैगौ विधानसभा बिसायख'थिनि थाखाय बाक्सा जिल्ला बिसायख'थि बिफाना फावखुंग्रि हेलिना दैमारिखौ ब्रेन्ड एम्बासाडर थिसनदों। हेलिना दैमारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव साफ्रोमखौबो गाव गावनि बेसेन गोसा भटखौ गोग्गो सोरखारनि थाखाय होनो खावलायदों। बाक्सा जिल्लाया रेली आरो भिडिअ'बो बानायगासिनो दं होननानै बुंथियो। बर' फरायसा आफाद आइजोफोरनि थान्दै जर'खा मेलाव बर' समाजाव आइजोफोरनि सायाव सोलिबाय थानाय हिंसायारि जाथाय, उन्दै बैसोआव हाबा जानाय, ड्राग्स जानाय, गुबुन हारिजों हाबा जानाय बायदि बिथिंखौ नोजोर होनानै 600फ्राम आइजोफोरनि मेलाव मोनसे बड' वमेन क'र्डिनेशन दाफुंदों। चिफ क'र्डिनेटर महरै बाक्सा जिल्लानि लीला बसुमतारी आरो रंगिना बसुमतारीखौ डिप्युटी चिफ महरै थिसनो। चिरां जिल्ला बिपिएफ दोलोनि बानजायनायाव बिपिएफ हान्जानि मावथि आरो मददगिरिफोरा 4000 बाइकनि रेली खालामदों। चन्दन ब्रह्म बिथाङा बे खेबाव महाजन हान्जायाव विधानसभा बिसायख'थि देरहागोन होनना बुंथियो। कंग्रेसनि गागि दैदेनगिरि दुर्गा दास बर'खौ बिपिएफआव हाबफैनायखौ बरायनानै कलेगाव बियाबाव टिकेट होयो। हाग्रामा महिलारी बिथाङा मेलनि गेजेरजों बिथांखौ बरायो। बेराफारसेथिं क'क्राझार सहरनि फालांगिरि मनरन्जन ब्रह्मखौ इउपिपिएल दोलोआव हाबब्लानो गासिबो गिदिर गिदिर दायानो क्षेमा जायो होनना बुङो। बिपिएफआ सा 4 विधानसभा बिसायख'थिनि केन्डिडेटफोरखौ फोसावना होबाय। केन्डिडेटफोरनि मुङा जाबाय फारियै पानेरि बियाबनिफ्राय करुणाकान्त स्वरगयारी, माजबाद बियाबनिफ्राय चरण बर' आरो उदालगुरि बियाबनिफ्राय रिहन दैमारी बिथांमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थुलुंगा होनो हागोन। गोजोन्थों।